सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। मैदेरनि गाग्लोबनायाव फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बे खेबाव मैदेरनि गाग्लोबनायाव थैनो गोनां जादों सासे फरायसुलि। थाखो 9आव फरायनाय मनिका बर'आ मैदेरनि गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों। तामुलपुरनि बगाजुलि सोनाब सिमलिगुरि गामियाव मैदेरनि उदखार, हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरनि गाग्लोबनायाव थैनो गोनां जादों मनिका बर'आ। जाथायनि सोमोन्दै नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 2 रिंगासो समाव मैदेरा फैनानै सोरखारि न'खौ सिफायदों आरो माइखौ जानो नाजादोंमोन। बे समाव मनिका बर'जों लोगोसे बिमा रुपनि बर' आरो बिथांनि फिसाज्ला जयैनो उन्दुगासिनो दंमोन। बेयावनो मैदेरा फैनानै सुन्दायजों फायखन फैबाय थादों। बेखौ थट मोननानै मैदेरजों मोखांजों मोखां जानायाव जाय जेरै हागौ एरै खारदों। बेयावनो मनिका बर'आ गोग्लैदों आरो मैदेराबो मनिका बर'नि खर'आव गादों, जायजों थैनो गोनां जादों मनिका बर'आ। थाखो 9आव फरायनाय मनिका बर'आ दावगांबारि गोजौ फरायसालिनि फरायसुलिमोन। जायनाखि थैनाय मनिका बर'नि नखरनिया दुखुथिया, बेनिखायनो सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो, बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा। लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बगाजुलिनिनो सोरगोफुरियावबो गोबां मैदेरनि उदखार। मोनफ्रोमबो बोसोराव 2निफ्राय 4 सुबुंखौ मैदेरा बुथारलाङो। आबाद फोथारावबो आबाद दोननो हाला आरो न'आवबो थानो गिथाव, मानोना थांनाय 2-3 दाननिफ्रायनो मैदेरा सुबुं थानाय जायगायाव गिदिंथिंगासिनो दं। बेराफारसेथिं हाग्रा बिफाननिफ्रायबो जेबो रैखाथि होनो हायाखै, जायनि जाहोनाव मैदेरनि गाग्लोबनायजों माखासे जोखोम जानो गोनां जाबोदों आरो माखासे जिउ खोमानो गोनां जाबोदों होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। हाग्रा बिफाननि आखायाव नांदों 2 सिखाव फलान। कालिचरण बसुमतारी आरो नायसें गयारिखौ हमनो हादों हाग्रा बिफाना। पानबारि आरो कुक्लुं रेन्ज हाग्रा बिफाना सिग्रोमनायाव 2 सुबुंखौ हमनो हादों। मानास माहारियारि हाग्रामायाव सिखावै फलान खालामनायनि दायावनो 2खौ हमनो हादों। मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै संदाननायावनो 55 बोसोर बैसोनि कालिचरण बसुमतारी आरो 27 बोसोर बैसोनि नायसें गयारिखौ हमनो हादों आरो बिसोरनि न'निफ्राय मैगं, आखाइजों बानायनाय सिलाइ, गुलि, सिलाइ बानायग्रा मेसिन, बोरला बायदिखौबो हमनो हादों। हमजानाय 2खौ बिजिरसालियाव लांनाय जादों। हमजानाय 2नि अनगायैबो माखासेया खारग'लांदों होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय आरो खारनायफोरखौ हमनो थाखाय नाजानायाबो जागासिनो दं होननानै मिथिहोदों। कलेजफोराव इनकाम सार्टिफिकेट होनो हायैनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननायाव फरायसाफोरा जेंना मोनदोंब्ला गोजोनथाव खौरां। जुदि इनकाम सार्टिफिकेट गैयाब्ला रेशन कार्ड होनानैबो बेसेन नाङै मुं थिसननो हासिगोन। बेखौ फोसावबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेटआव मुं थिसननाया गुबुन गुबुन कलेजाव जोबनानै थांबाय आरो माखासेयाव जागासिनो दं। नाथाय माखासे फरायसाफोरा इनकाम सार्टिफिकेट दिन्थिनो हायैनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननो हायाखै। गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ खौरां मोनदों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनिखायनो जाय फरायसाफोरा नखरनि इनकाम सार्टिफिकेट दिन्थिनो हायाखै, बिथांमोनहा मुं थिसननायाव रेशन कार्ड दिन्थियोब्लानो जागोन होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रिया। कलेजाबो जाहाथे बिथांमोनखौ बेसेन नाङै मुं थिसनथाइ होनायाव जेबो जेंना खालामा, बेनि थाखायबो खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। मानोना कलेजफोराव बेसेन नाङै मुं थिसनथायाव जेसेबां रां खरसा जादों, बेखौ 10 जुलाइआवनो कलेजफोराव आसाम सोरखारा हरगोन होननानैबो फोरमायथिदों। गासै 110निफ्राय 150 कौटि रांखौ बोसोरफ्रोमबो कलेजफोराव हरगोन आरो देग्लाय 10 जुलाइआवनो कलेजफोराव रांखौ हरगोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि प्रज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों गरिब नखरनि फरायसाफोरनो कलेजफोराव बेसेन नाङै मुं थिसनथाइ होनाय जायो। नखरनि बोसोरफ्रोमबो रां आरजिनाया 2 लाख रांनि खम जायोब्ला फरायसाफ्रा बे बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङै मुं थिसननो हायो। बुरलुंबुथुरनि गाथोनाव खामानि मावबाय थानाय समावनो गोख्रों सोदोबजों बेफ्रुदों। L&T कम्पानिनि लेबारफोरा दालां बानायनायनि खामानि मावफुबाय थानाय समावनो गोख्रों सोदोब होनानै बेफ्रुदों, जायजों सासे थैनो गोनां जादों आरो 5 लेबारा जोखोम जानो गोनां जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला वेल्डिं खालामनायनि खामानि जागासिनो दंमोन आरो वेल्डिं खालामखांनानै गाब एबा रं फुनदोंमोन। बेयावनो हरखाबै बेफ्रुदों होननानै फोरमायथिदों इन्जिनियारा। गोदानै रं फोननायनि जाहोनाव गेस जमा जानायनि थाखायनो बे बेफ्रुनाय जाथाया जादों होननानै फोरमायथिदों इन्जिनियारा।
थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बुरलुंबुथुरनि सेराव दालां बानायनायनि खामानिखौ मावबोदों नाथाय बेबायदि जाफेराखैमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो मा जाहोननि थाखाय बेबायदि बेफ्रुनाय जादों बेखौ गासैबो मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों इन्जिनियारा। बेफ्रुनाय जाथाय जानाय समाव एल&टि कम्पानिनि माखासे लेबार आरो सोनाब बंगनि माखासे लेबार गासै 7 लेबारफोरा खामानिखौ मावगासिनो दंमोन। बेयावनो बेफ्रुनायजों सोनाब बंगनि माजि मुंनि सुबुङा थैनो गोनां जादों। गिबियाव बिथाङा गोब्राब जोखोम जादोंमोन जायनि थाखाय बिथांखौ गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालि फारसे फाहामथायनि थाखाय लानानै थांनाय जादोंमोन नाथाय लामा ससेयावनो बिथाङा जोबथा हां लाहैदों। गोख्रों सोदोबजों बेफ्रुनाय जाथाय जानाय लोगो लोगोनो सुबुंफोरनि गेजेराव होंगो दोंगो थासारि सोमजिदों। गिनानै जाय जेरै हागौ एरै होज्रिख्रावदों आरो खारदों। जाथाय जानाय लोगो लोगोनो इमारजेन्सि सार्भिसखौबो लेंहरनाय जादों आरो बिथांमोनहाबो नुजाथि फैनानै जोखोम जानाय साबाखौ देहा फाहामसालियाव थिसनदों। जाथाय जानायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जाथायथिलियाव नुजाथिहैदों। बङाइगावआव गुलिजों गावथारनाय जाथाय। गाव पन्चायतनि सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ सेरनिफ्रायनो गावथारदों सिनाय मोनै दुथांफोरा। बङाइगावनि सिपानजिला गामिनि गाव पन्चायतनि सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ गावथारदों। खामानिनिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो बे गावथारनाय जाथाया जानो मोन्दों। खासिदबायाव साहा गलायाव साहा लोंबाय थानाय समावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथाङा खाथिनिफ्रायनो चन्द्रकान्त दासखौ गुलि गावदों जायजों थैनो गोनां जादों बिथाङा। जाथाय जानायनि उनाव बङाइगावनि डिसि आरो ओनसोलनि पुलिसा जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों नाथाय मानि थाखाय बेबायदि गुलि गावदों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै आरो नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होननानैबो मिथिहोदों। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव जानाय हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनाय जाथायनि न्याय नागिरनानै अदेबानि बिजिरनाय नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 28 आरो 29 जुनाव फिन धर्ना होनो थाखाय फोसावदों। क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासे 3 रिंगासिम धर्ना होनो थाखाय फोसावदों आरो बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय फासिनि दाबि अदेबानि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनो थाखाय दाबि, फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों नायबिजिरनाय आरो दुथांफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय हिरण्मय खाख्लारिनि न'खरनो 20 लाख रांनि अनसुंथाइ होनाय आरो जिनाहारि जानाय सानै उन्दै उन्दै बर' हिन्जावसाफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय। ट्राइबेलफोरनि सुबुं मोनथायखौ सिफायनाय जादों बेनिखायनो बेनि हेंथा जाहाथे आसाम सरकारा थाबैनो आरो गोख्रों राहा लायो बेनि थाखाय खावलायदों। बेनि थाखायनो बे धर्ना होनाय हाबाफारिखौ बानजायदों आरो बे धर्ना होनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लागोन होननानैबो मिथिहोदों। जिनाहारि खालामग्रा दुथां धन आली तालुकदार, बाहार आली आरो रहमान आलीजों लोगोसे हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा शेखबार आली आरो पारमिना बेगमनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो गोख्रों दाबि दैखांबोदों नाथाय बिथांमोननि दाबिखौ सोरखारा खोनासङैलाय फिन बिथांमोनहा 28 आरो 29 जुन साननै धर्ना होनाय हाबाफारि लानो थाखाय थांखि फोसावबावदों। ओम बिरला बिथाङा लक सभानि बुंथिगिरिनि मासियाव जिरायबाय। बिजेपिनिफ्राय खेबथाम एमपि देरहासार जानो हानाय ओम बिरला बिथाङा नैथि खेबनि थाखाय लक सभानि बुंथिगिरिनि मासियाव जिरायबाय। देग्लाय लक सभानि बुंथिगिरिनि मासिनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन जेराव एनडिएनि ओम बिरलानि हेंथा इन्डि एलायन्सनिफ्राय के सुरेश बिथाङा गसंदोंमोन नाथाय बिथांखौ भइस भटआव फेजेननानै ओम बिरला बिथाङा नैथि खेबनि थाखाय लक सभानि बुंथिगिरिनि मासियाव जिरायबाय। बिथाङा लक सभानि बुंथिगिरिनि मासियाव जिरायनायखौ लानानै नरेन्द्र मदिजों लोगोसे किरेन रिजिजु आरो गोबां मन्त्रि आरो एमपिफोरा बिथांखौ बरायनायजों लोगोसे बेरेखा दोलोनि राहुल गान्धीआबो बिथांखौ बरायदों। रायजोआव मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जानाय जाथाय जाबाय थादों। जिनाहारि खालामनाया गोबां बांदों रायजोआव। मानि जाहोनाव जिनाहारि जाथाया रायजोआव बांदों बे साननो गोनां। ना आयेननि गेहेलेमनि थाखाय ना जिनाहारि खालामोब्लाबो बेलाव उदाङै थाफैफिननो मोनो बेफोरनि थाखाय ना गुबुन जाहोनफोर। साफ्रोमबो थागिबिफोर, आइजोफोर आरो गथ'फोरखौ रैखाथि होनाया सोरखारनि बिबान। जुदि रैखाथि होनो हायाखैब्ला बेयो सोरखारनि फेलें। रायजोआव जिनाहारि बांनायनि सायाव मन्त्रि अशोक सिंघालआ मा बुंदों फै जों खोनासंनानै लानि। बिथाङा बुंथिदों दि लकसभा बिसायख'थिनि उनाव जिनाहारि जाथाया रायजोआव बांदों। गुबैयै हिन्दु आइजोफोर आरो हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदों आरो मोनसे धोरोमनि सुबुंफोराल' जिनाहारिखौ खालामदों होननानैबो बुंथियो बिथाङा। दिल्लीयाव लोरबां सोरखार दं होननानै बिसोर सानदों नामा होननानैबो सोंथि खालामो नाथाय आसामाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव रैखाथि होगोन। जोंनि गेजेराव जि मोजां समाज आरो गाज्रि समाज दं बेयाव मोजां समाजा खौसे जानो नांगोन। सोरखारा जि मावनो गोनां बेखौ मावगोन नाथाय मोजां समाजनियाबो सांग्रां जानो नांगोन होननानै बुंथियो मन्त्रि अशोक सिंघालआ। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों।
अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा मोननो हागोन सिलिं फेन लोगोसे गंनै हेलमेट मोनफानो हागोन बेनि अनगायैबो SP 160 सीसी मटरसाइकेलखौ बायोब्ला 3,000 रांसिम केशबेक मोननो हागोन बेफोरनि अनगायैबो गोरलैयैनो आरो खम इन्टारेस्टआवनो फाइनान्सआवबो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा बायनो हागोन 15,000 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन जुदि नोंथाङा गोदान कास्टमारब्ला गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनो हानायनिबो राहा दं आरो सोलायनायनि बेलायाव 1,000 रां केशबेक मोनफिननो हागोन लोगोसे वारेन्टिखौ 5 बोसोरसिम होनाय जादों बेनिफ्रायबो देरसिन खाबु दंबावो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव नोंथांनि सिभिल स्क'रा मोजांब्ला अदेबानि नोंथाङा बेंकनिफ्राय लन लानायनि उनाव लनखौ मोजाङैनो सुख'बोनायनि रेकर्ड दंब्ला नोंथाङा थाइसेबो रां होग्रालासे गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन नोंथाङा जुदि बेफोर खाबुखौ लानो सानदोंब्ला गोख्रै खालामदो मानोना अफारा 14 जुलाइसिमल' थागोन खौरां लानो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव फोनांजाबनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों